खुलुमबाय रायजोफोर। आं माने फंनैसो खोथा बुंनो लुबैदों आरोखि। माने नैबे दानि जाफुबाय थानाय, दानि सोलिफुबाय थानाय गरम गरम बे बाथ्राखौ आं फंनैसो बुंनो सानदों। आंनि बुंनायफ्रा गोरोन्थि जायोब्ला निमाहा होनांगोन। गोरोन्थियाव माबा मोनसे खोथाखौ आं हयथ' बुंफ्लांनो हागौ, आं निमाहा बिग्रोनाय थाखाबाय। बेखौनो आङो फंनैसो बुंनो सानदों आरोखि। दानि जालुबाय थानाय नैबे दानि जुगनि समाजनि जिखुनु ससियेल मिडियायाव गाज्रि गाज्रि भाइरेल जाबाय थानाय, जाफुबाय थानायखौ आं फंनैसो बुंनो लुबैदों आरोखि। माने आंथ' दासिमबो बेफोरबायदि ससियेल मिडियायाव खोथा बाथ्राखौ बुंफिननो रोङाखै, ओंखायनो आङो नै दा फंनैसो बुंगोन आरोखि। खुलुमबाय। माने सिगां समावहाय माने सेंग्रा सिख्लाखौसो खोनायोमोन गोसथोलायनानै हाबा जानाय बा दोनखारनाय, खारनाय, जिखुनु बहायबा हाग्रा बंग्रा बिमा बिफाखौ गिनानै बा बिमा बिफाया होआ नागारा बिदिनो हेंथा होनाय मानाय समाव अनेक बेफोरबायदि थायोमोन गोदोनि समाव, आवगायनि समाव। बेयावहाय बहायबा दोनखारलांनानै लानाय, जुलि जानाय, बे खोथाया फैयोमोन सिगां समाव। दानि जुगाव माने उल्था जाबाय आरोखि। सेंग्रा आरो सिख्लाखौ माने एकदम गन्थं हानाय बायदि जाबाय आरोखि। सेंग्रा सिख्लाया माने खुनु ससियेल मिडियायावबो बहायबा सोरजोंबा बेफोरबायदि माबा मोनसे गाज्रि जानाय बा माबा मोनसे बेफोरबायदि बहायबा दोनखारलांनाय, खारनाय बेफोरबायदिखौ नुवा खोनाया आरोखि। बांसिन नुवायानो। माने हाबा जाखानाय हिनजाव आरो हौवा माने जालेबाय थानाय बेखौल' खोनायो। दोनखारनाय खारनाय, दोनखारनाय खारनाय। माने हौवाफ्रा हिनजावफ्रा माने हिनजाव थासेयावबो आरो हिनजावफ्राबो हौवा थासेयावनो बेफोरबायदि माने जोंनि हारि बा जोंनि सुबुंफोरखौ माने गन्थं हागासिनो आरोखि। माने बेखौ गाव गावनो बुजिनो नाजानांगौ। माने साबसिन बोरैहाय मोजां जागोन, गाव गावनि संसार जानायखौ बोरैहाय फेदेरलांनो, फोलावलांनो, बेफोरबायदिखौसो साननांगौ आरो।